फोरखौ सालायनाय हिसाबै दिनै फेरेंगा सारमुना, गबिन्द मुना, दिनै सावरायग्रा सारमुना बे बुस्थुखौ गुरुत्थ' लानाया आंनि थाखाय मोजां। आरो बेनिखायनो आङो बारा गोलावखौ बुंला, जाहाथे बिसोरो बिसोरनि माबाया बर' रायजो राजाफोरा जोंहा खौसे जानांगौ। खौसे जायाबा जोंहा जेबो गैखाला। मानो होनबा दा जोङो रोखानो नुलांबाय थादो। मानो होनबा गाबोन सबनिया जोङो टंला बिसायावनो जों फायनो हानाय नंला। बेनिखायनो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थिनदो आङो जों एक्स एनडिपि हिसाबै। मानो होनबा दिनै जोङो मंगलियाव थांबाबो जोङो उग्रुबन्थि होनना बुङो बर' मानसिखौ। सासे पाब्लिक, सासे फरायनाय मानसि थांबाबो बर' उग्रुबन्थि। आरो आलफाखौ मानो उग्रुबन्थि बुङा? अखम सादिन होनना मानो बुङो? आलफायाबोथ' बै फरेस्ट बुराखौथ' हमनो हायोना, फनावथ' डाइरेक्ट टेलिफन बार्तादो रायलायबाय थायो। आलफायाबोथ' 15 आगष्टआव बम होदोंमोन, गथ'फोरखौ बुथारदोंमोन। गथ'फोरखौ बुथारनाय आयेनाथ' बिराद गिदिर बाथ्रा। बेफोरखौ मानो माबायाखै, खिदान्त लायाखै? दिनै रन्जन दैमारि सारा दिनै एकर्ड जाखांबाय। एकर्ड जानायनि उनाव बबे मोनसे बुहुमाव नुदो जे मोनसे सान्थि सुक्ति जानायनि उनाव सासे सिगनेटरिखौ जेल सिङाव सोना दोनो आरो लोगोसे बिनि लिडार केडार्सफोरखौ जेलाव दोननाय बर'बो गैया, बे बुहुमावनो गैया सासे। बे मोनसे गोमोनांथाव खोथा। बेनिखायनो आं बुङो, प्रमद बर' सार, गबिन्द बसुमतारी सार आरो फेरेंगा सार, सावरायग्रा सार, आङो खावलायो राजु सरकार लानि गथ' गथायनि दायथ'खौ फैनानै एसे खबर लाफाय आरो बिनि न'खरखौ एसे खबर लाफाय। जोङो दिनै बेयाव जथायै मोनसेल' ग्रुप नङा, एक्स एनडिपि हिसाबै गबिन्द ग्रुप दङ, थिरेन ग्रुपनि दङ, आरडि दङ, एस ग्रुपनि गासैबो जमा लोगो नांनानै जोङो दिनै बिथां जोंनि एरियायाव सिगां 12 बोसोर जानानै फैखांनानै जामिनाव फैनाय राजु सरकार बिथांखौ दाख्लै एसे जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेनेबा कनभार्ट खालामफायनायलाय बिथांखौ दुखु मोननानै जों बिथांनि न'आव खबर लानो फैदों, सुखु दुखु। मानो होनबा दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै आं रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंनि, दिनै गोसो बायसानो स्टेटआव बिजेपि सरकार, सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार थानायखाय रन्जन दैमारि सारखौ गोसो बिसा बरनना लांनानै खोथा गैया बाथ्रा गैया सासे सिगनेटरि हिसाबै बाहायदोंमोन। गोसो हिसाबै बेखौ बाहायनाय साननैसो उदां अख्राङाव, माने उदां अख्राङाव लाबोदोंमोन। बेनि उनाव साननैसो उनावनो बिथांखौ सोफिनबाय। सोनायनि उनाव जोंनि उदालगुरि वेलफेयारनि आरो लोगोसे जोंहा बाक्सा, क'क्राझार, चिरां किसुमान लिडारफोरा बा केडार्सफोराबो सारनि बा जेलाव थानाय बायदिसिना सेंग्राफोरनि थाखायबो नांगासिनो दंमोन, बोरै साक्सेस जानो हायो होननानै। नाथाय जोबोद दुखुनि खोथा, दाखालि बयै जोङो गाबनोबो ओंखारदों। नाथाय गासैनिबो गोसोआव दुखु दङ आफादनि सेंग्रा एक्स एनडिपिफोरनियाव, आरो लोगोसे जोंल' नङा, रायजो राजाफोराबो बहुद दुखु मोननाय दङ। नाथाय बुंस'नो हाया बेखौ। मानो होनबा दिनै जोंहा नैबे बर' नङा बिथाङा राजु सरकारा, नाथाय दिनै बर'नि थैया बिनियाव हाबना दङ। मानो होनबा दिनै पलिटिकेल मार्डार खालामदों बेखौ दिनै प्रमद बर' सारा बेखौ मिथिनांगौमोन। आं बारा गिदिरखौ बुङा, आं दैमारि सारनि खोथाखौ बुङा। दिनै खमसे खम राजु सरकारनि न'आव एसे बिसोरो पलिटिकेल पावाराव थानाय हिसाबै, रुलिं पार्टि हिसाबै दिनै इउपिपिएलनि मानसिया राजु सरकारनि न'खौ मा बिसा सोलिदो, रायहोखांनायनि उनाव मा जाखो, बिनि हिनजावा मा जादों, बिनि गथ' गथाया मा जादों, बेखौ खबर लानो फैनांगौमोन। आरो खमसे खम प्रमदा हाया, दिलिप बर'आथ' फैनांगौमोन बे खबर लानो, सासे एमसिएलए हिसाबै। बिमानो फैयाखै दिनै। दानि थांदोंमोन जों बिनियाव, न'आव गैयानो मानसिया। दिनै रन्जन दैमारि सार नङाबा बा राजु सरकारमोन नङाबा बा सोरबा जर्ज सारमोन नङाबा दिनै प्रमद बर'आबो सिएम जानो हायामोन, गबिन्द बसुमतारियाबो दिनै डिपुटि चिफ जानो हायामोन। दिनै बिसोरो एसे फोथाय खेबस खालामदों। मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमजि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों। आरो बेनिखायनो जोङो सानो, जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावस्रा गावस्रि जानो हागौ, नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा, आरडिआनो जा, धीरेनानो जा, फोथाय खेबस खालामदों। मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमजि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों। आरो बेनिखायनो जोङो सानो, जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावस्रा गावस्रि जानो हागौ, नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा, आरडिआनो जा, धीरेनानो जा, गबिन्दआनो जा, जोङो जिथु टंला साब कमिटि जोंहा दैमाखुसि दोङो, हरिसिंगा दोङो, टंला दोङो, खैराबारि दोङो, भेरगावनिबो दोङो। जोङो लिडारफोरा पलिटिकेलनि सार्थनि थाखाय माने गावस्रा गावस्रि जानो हागोन, नाथाय जोङो दा खौसेथियावनो जोङो। जोंखौ आरो स्ट्रं खालामफिनबाय, जोंनि एक्स एनडिपिखौ स्ट्रं खालामफिनबाय। मानो होनबा जोंखौ दिनै सोरनिबा फाव फान्दायनायाव, सोरनिबा एम्बु थेबगां बे प्रमद बर' राजनितिकनि बेलायाव माबाखौ मा होनो रन्जन दैमारि सारबा बिदि लोगोसे थानाय मानसिफोरखौ दिनै जि बिसा खालामबाय, फोथायखेबस' खालामबाय, दिनैहालागै बे प्रमाना जोंहा नुजाबाय। बे पलिटिकेल मार्डारखा। राजनितिकनि सार्थ लुबि लानानै दिनै जोंनि सेंग्राफोरखौ, जोंनि सिनियर लिडारफोरखौ जेलावनो दोननो नाजादों। मानो होनबा बिसोरनि मेन पलिसियानो जाबाय इलेक्सन टारगेट, बिसोरनि मेन पलिसिया। दिनै प्रमद बर'आ सासे आबसुनि लिडारमोन, प्रेसिडेन्टमोन। बियो गामसा गाननानै खर'खौ खावनै खावनै हलायनानै "डिभाइड आसाम 50-50" लिरोमोन बियो। दिनै बियो साला चिफ जानो थाखाय साला दिल्लीनिफ्राय प्लान पलिसि खालामना फैदों बियो। आरो मा खालामो खालाम, प्रमद बर'खौ आं गिया। दिनै अरिजिनेल एनडिपिफोरानो दिनै रिहेबिलिटेसन मोनाखै। दिनै प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति, सान्ति सुक्ति होनना बुंदों। मा सान्ति सुक्ति जाखो बिलाय? जेबो सान्ति सुक्ति जायाखै बियो। सान्ति सुक्ति जादोंबा रन्जन दैमारिखौ मानो बायहेरायाव बर'नो हाया बिसोरो? बेयाव थानाय आरो एसनि सेंग्राफोर 50 जननि गोजौ दङ, बिसोरखौ मानो बर'नो हायाखै दाबो? आरो ओंखारना थानाय, जामिनाव ओंखारना थानाय साननैसोनि थाखाय फायनाय मानो हेगारना होनांगौ? जेलावनो लाखिबाय थामोन बिसोरखौ। मानो हमना बिलाय? मा प्लान बिलाय? बेयावनो जों हमनो हायो। बेनिखायनो आं खावलायो, जाहाथे जेनेबा जोंहा आदा राजुआ जेनेबा बायसान्स थांनांगौ जाबा थांनांगौ जागोन, खिन्थु बिसानि न'खरखौ, बिसोरनि गथ' गथाय, आं बर' हिसाबै, बिसाबो बर'नि थै थानाय हिसाबै, बिसानि गथ' गथाय आरो लोगोसे बिथांनि बिसिखौ जोंनि पलिटिकेल पावाराव जाय लिडार दङ एसे खबर लाफैनो लुबैजायो। आरो लोगोसे आङो गबिन्द सार आरो प्रमद बर' सारखौ आं खावलायगोन, बिसानि गथ' गथायनि थाखाय फरायहोनायनि थाखाय फारसे मोजां नोजोर होनांगौ। मानो होनबा दिनै राजु सरकारा बर'नि थाखायसो दिनै जेल जानांदों। मानो होनबा बर'नि सेन्टिमेन्टआ बेयाव दोङो। दिनै रन्जन दैमारि जेलाव थानाय जिमानखिनि राजु सरकारमोन बा जों गासै एक्स एनडिपि नङा होमबा प्रमद बर'आबो चिफ जानो हानाय नङामोन, गबिन्द बसुमतारीबो डिपुटि चिफ जानो हानाय नङामोन, फेरेंगायाबो इएम जानो हानाय नङामोन, सावरायग्रायाबो सासे एमसिएलए जानो हानाय। কিছু কৈতে পাৰ ঘৰত আনি দিয়ে, সেইটোৱে বিচাৰিছিলোঁ। কিন্তু সেইটো কৰা নাই। প্ৰমোদ বড়ো ছাৰে নিজৰ ৰাজনীতি লৈ পেলাই মানে ব্যস্ত আছে, চোৱা নাই যে মানুহকেইটা ইমান কষ্টকে আছে, সিহঁতক ওলাই আনো, আকাশৰ তলত থাকক, বিচৰা নাই। প্ৰমোদ বড়ো ছাৰকো মই বহুত বেয়া পাইছোঁ। মই চৰকাৰক আহ্বান জনাওঁ যে যিমানকেইটা মানুহ আছে ভিতৰত, সিহঁতক মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ক, সিহঁতে চলি পিৰি খাক। নহ'লে আকৌ 15 আগষ্টৰ পিছত আকৌ এনেকৈ আন্দোলন হ'ব আৰু বহুত মানুহ মৰিব। তেতিয়া দায় কোনে ল'ব? চৰকাৰে ল'ব লাগিব। তেতিয়া ময়ো যোগদান দিম। যিহেতু আমি দুখতে থাকছোঁ, তেতিয়া আমিও যাম যোগদান দিব কাৰণে। সেয়ে চৰকাৰৰ তাতে মোৰ আহ্বান জনাইছোঁ এইটোৱে যে 15 আগষ্টৰ আগে আগে চবক যে মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ে, সেইখিনি মোৰ আহ্বান থাকিল আৰু একো। जै बोरै हारि, बहुद मोजां बाथ्रा बुंदों। आंनि हिनजाव जानानै बहुद मोजां बाथ्रा बुंदों। नाय, आंनि हिनजाव खाना सापर्ट होदों नोंसोरखौ। मा बुंनो आं, मा खोथा बेहाय? मानो नों 2 मिनिट थाखाय मानो रायज्लायनो हायाखै आंखौ? अ आं थारमाने गुबुन हारि ना, आं बाङालि जानो थाखाय नोंसोर डिनाय खालामदों, डास्टबिन सानदों नामा आंखौ? आरे, नोंसोरनि थाखाय आं नांदों। सोर नांदों नोंसोरनि थाखाय? सोर हारसा नांदों? सोर एक्सजेट नांदों नोंसोरनि थाखाय? हारसाया सोरबा नांदों नामा? नाङाखै। हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लांदों, नों फानजादों, बेखौसो बुंदों। आरो बेनिफ्राय बारा बुंला, आंनो देहा बारा मोजां नङा। नाथाय बर'फोर, जेसेबां बर'फोर दङ, गासिबो ज' जा, ज' जा। आंनि न'खरखौ बादहो, आंनि न'खरखौ बादहो। आंनि गथ' गनि सोरबानि न'खराव मावना जागोन, सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन, बेल'सो आंनिया ना, बेल'सो आंनिया। खिन्थु नाथाय सान, नोंसोर सानबाय था मा खालामदों आं। যিহেতু 2009ত লৈ গৈছিল তাক এনডিপি সংগঠনৰ লগত থাকোঁতে, 2009ৰ পৰা যাই পেলাই 2022লৈকে ৰাখিছে। ৰাখি পেলাই এতিয়া জামিনত দিছে, তাক ঘৰত আহিব দিছে। যদি ঘৰত আহি পেলাই আকৌ নিবই লাগে, তেনেহ'লে কিয় জামিনত দিব লাগে? কি ভুল কৰিছে? যিখিনি কৰিছে তো পাইছেই না। পাই পেলাইও যদি মানে এনেকৈ হৈ যায়, তেনেহ'লে চৰকাৰে এইটো আইন কৰা ভাল হোৱা নাই। এটা করা ভুল হয়েছে সরকারের। হয়তো সংগঠনের লেগে করতে পারে, করছে হয়তো, যে রাজনীতি পাইবো বা কিছু পাইবো। বিটিআর চুক্তি যদি হয়েই গেছে তাহলে কি দরকার রাখতে লাগে? রাখাটা অন্যায় হয়েছে, এটা রাখতে লাগে না। যদি রাখবোই তাহলে কে লেগে মানে চুক্তি করলো ওরা? এইগুলা রাজনীতি করাটা ভালো হয় নাই, করতে লাগছিল না। করবোই যদি তাহলে কেন দেখাইলো আর কি, যে মানে ছাড়বো বললা বা যাবি না আনতে পারবো বললা। এটা সবার লগেই অন্যায় হয়েছে, রঞ্জন দৈমারি হোক, রাজ্য সরকারি হোক, আরো অন্য সদস্যই হোক, তাগর লগে অন্যায় করা হয়েছে। এটা বিটিএডি সরকারও ভালো করে নাই বা অসম সরকারও ভালো করে নাই। যেহেতু জি করছে করছে, আমি ওইটাই কই যে আইছিল আশা করে, যে আমরাও ভাবছিলাম যে সংগঠন থেকে পাইছে কোনো রকম করে আমরা চলে যাবো দুঃখে কষ্টে, আম ঘরে কেউ জিগায় না আমরা কিরকম আছি, কি করছি, কি খাইছি, জিগায় না, আচ্ছা চলবো। তাও আমরা ভাবছি যে আমরা কষ্ট করে হলেও চলে যাবো, যা বলিদান দিছি দিছি। কিন্তু আবার নেক্সট আবার আজকে 10 দিন হয়ে গেল, আবার আদালত থেকে ই দিছে যে মানে আবার যাইতে লাগে। কি এর লেগে যাইতে লাগে? যদি যাইতেই লাগে কেন দিছে? তা আমি কই আদালতের কাছে আবার পাঠায় দাও। আমি চাই না আবার জেলে থাকতে, আমি চাই যে আবার আমার ঘরের মানুষ ঘরে ঘুরে, এইটুকুই আমার খবর, আর কিছু নেই। ঘর নাই, দুয়ার নাই, কিচ্ছু চাই নাই। আমি শুধু চাইছিলাম থাক, জি হয়েছে হয়েছে, আমরা চললে খাইতে পারলে এলো। কোনো সরকারে আমরা সহায় করে নাই, দেখেন 12 বছর বহুত কষ্ট করে জিয়াইছি। 12 বছর পরে ভাবলাম যে না অল্প সুখ করে শান্তিতে খাবো, কিন্তু পারলাম না। আবার মহামান্য আদালতে আবার যাবজ্জীবন জেল দিছে। আমি চাই যে সবারই মহামান্য আদালতে যে তারা সবাইরই যা খোলা আকাশের তলায় দেয়। ভুল মানুষই করে, ভুল হয়েছে তো হয়েছে, ভুলের তো পাপ করছেই না। 1-2 বছর না 12 বছর জিয়াল কাছে। रायजोफोर नोंसोरखौ खुलुमबाय। नाथाय आं बर' हारिनि थाखाय जि मावदों जि मावाखै बेयाव नोंनि खोथा। नाथाय नोंसोरखौ आंनि न'खरखौ देखायनायनि थाखाय आं बुंदों, आंनि हिन्जाव दङ, आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा, आं नङा, आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा। नाथाय आं माखौ बुंनो नागिरदों, ओइ बर'फोर नोंसोर गासिबो XRP अमुक तमुक गैया, गासिबो ज' जानानै ओइ प्रमद बर'खौसो दांनांगौ। दा प्रमद बर'आ मा खालामदों जोंखौ, मा खालामदों? प्रमद बर'आ बर'फोरखौ फानबाय। नाथाय आं बुंनो थाङोबा ओइ गोमोन्दो बुराय, नोङो बारा दिन नोंनियाव बहुद सुनि नांदों, नोंनियाव ग्रहआ नोंनिया सुनि ग्रहसो दङ। नों जोंथ' थांगोन जेलाव, जों सेक्रिफाइस खालामदों। नाथाय नोंनिया जे मा सुनि नांदों नों बेखौ नाय, खिस्थु नाय, नों खिनायखौ मोनामनो मोना, नों बेखौ नाय। बर'फोरखौ मानि थाखाय फानदों नोंसोर? मानि थाखाय फानदों? मानि थाखाय बर'फोरनि पावारा मानि थाखाय फोजोबना लादों नोंसोर? हा नोंसोर गाद्दिनि थाखाय बिदि नङा। ओइ रन्जन दैमारि बिफानि थाखाय आं सासे बेलेग गुबुन हारिनि मानसि, आं थैगोन, आं आलायगोन, खिन्थु आफाखौ आं थैना होआ। बे आफाया आफाया थागोन, जोंनि आफा बेयो, नैबे बहुद गिदिर आफा, आंनि आइ आफा। नोंसोर मा सान सान बे नोंसोरनि खोथा, आं जेबो बुङा। मिया आं बिस्वजित दैमारिखौ आं लोगो मोनदों, बेनिफ्राय आं बुंदों, मा बुंदों आंखौ, जेलाव थां, जेलाव थां, मा फिथाइ बियो, जेलाव थांनांगौ। नोंथ' फुजानि गेजेराव आंखौ नुनाय लोगो लोगो नोंथ' मोनसे माथुनांगौ, मानो माथुवाखै? मोजां मा जादों बियो? बिदि नङा, बे बहुद गिदिर पलिसि नोंसोरनिया, गिदिर पलिसि। जों थैगोन 7 जनसोलै, 7 जन थैबा जेबो जाला, जेबो अरजाला। खिन्थु रन्जन दैमारिनिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै, नुवाखै। है बर'फोरनिया आइफोरा बिना बिनानाव आफा गासिबो मिथिदों। नाथाय आं दुखु जानानै आंनि न'खरखौ नाय नोंसोर, नाय नोंसोर मा खालामदों आंखौ। आंनिया बारा गोबाव जायाखै फैनाया, माथ्र। 16 मासल' जादोंमोन। 16 मासाव नोंसोरनियाव थांदों थांदों थांदों, खिन्थु फेरेंगा सारा आंखौ बहुद मदद होदों। आं फेरेंगा सारखौ गाज्रि मोना। फेरेंगा सारा आंखौ लिरना होदों जे नों मावना जा। फेरेंगा सारा बहुद बुंदों। प्रमद बर' सारखौ आं लोगो हमना थांदों।